गवारि गाइसमोन गवारि बेरायसाबलाबायबाय दिनै मोनायाव दसे जेबो गैया खालि खालि जाम जादोंलै ट्राफिक जाम जादों खालि खालिसो गासिबो नायना लासाबदो नै जेबो गैया दासान्दि खालि गुवाहाटि फैनांनाय जेबो खामानि गैया मोनसे फिसा खामानि दंमोन फैसाबलाबायबाय मबाइलबो जायालै गासिबो मोजां नुवा नै मोनफासै गैला आयौ 6:46 जाबावबाय गान फिसा फिसा होदोलै आरो द्राइभाराथ' मोनबायानोसै नै जोंना नैबे फैथारदो सोना दे पाठशालाल' गाखोदोल' गाखोफैसै एम्फौसो गासिबो नै मानसिया एम्फौसो
जाबाय दहाय फैनाय बेयाव सिमला मा